Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दिनै सानडे स्पेशल भिडिअ लाबोबाय आसाम पुलिसनि एभरि सानडे नोंथांमोना मोनबाय थासिगोन बेनो जाबाय कनस्टेबलनिफ्राय लानानै ASI लेभेलसिम आसाम पुलिस वेकेन्सिस नोंथांमोना बोरै प्रमोशन जानो हागोन नेक्स्टआव साख्रि मोनोबा मार्चआव नोंथांमोननि साख्रि जागोन बेनो जाबाय 5000 नि बारा वेकेन्सिस नाथाय मिथिखाबाय जे 28000 आव माखासे पोस्टआ दङ कनस्टेबल लेभेलाव अब्ला पोस्टआ बारायनायनि चान्सआ दंखायो जायनो दायो प्रेक्टिस खालामदों एप्लाइ खालामदों नोंथांमोना जोबोद चान्स गोल्डन चान्सआ बेनो जे आसाम पुलिसाव नोंथांमोना जइन जानो हासिगोन आरो लोगोसे AVUB कनस्टेबलाव जइन जायोब्ला माबायदि बेनिफिट्स दङ बेनि सायाव डिसकास खालामगोन दा लोगोफोर जाय नोंथांमोना बड' जब इनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो नुहैयो आरो लोगोसे नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव साख्रि नागिरबावो आसाम पुलिसाव जों बेयाव अफिशियेल साइडआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना आसाम पुलिसनि सोमोन्दै दाखालि मोनसे आपडेट मोनदोंमोन कनस्टेबलनिफ्राय प्रमोशन जानाय जेराव 28000 वेकेन्सिसनि सायाव मेनसन खालामदों स' अब्ला बेयाव पोस्टआ खालि जाखाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना साख्रि लानो थांगासिनो दङ मार्चआव 00 वेकेन्सि खालामगोन सिमा बुंखादों जेला नोंथांमोना नैबे 15 डिसेम्बरनिफ्राय एबा नोंथांमोना बिनि उननिफ्राय एबा सिगांनिफ्राय रेलिनि बागै अफिशियेल नटिसआ बेयाव फैनो हागौ मानोना फैखानांसिगोन मानोना टाइमा गैला फैखानांसिगोन बेखायनो प्रेक्टिसा लागातार खालामदो टाइम गैला जानुवारि एबा फेब्रुवारियाव रिलिज जानानै मार्चआव एग्जाम जानानै साख्रि होनायनि खोथाखौ जेब्ला बुंदोंमोन अब्ला नोंथांमोना बे चान्सखौहाय नोंथांमोना मोनखासिगोन स' बेखायनो बे समाव ओरैनो थानाय नंला जास्ट प्रेक्टिसल' खालामबाय थादो पोस्टआथ' बारायखासिगोन नोंथांमोना जेराव कनस्टेबलाव 28000 निफ्राय प्रमोशन होदों अब्ला स' नोंथांमोना बे 5000 निफ्राय बारायनानै हमना ला 8000 एबा 9000 बो खालामनो हागौ फर्स्ट फेज 1 आवहाय एन्ड नेक्स्टआव फैबावगोन आरो फैबाय थागोन नोंथांमोना 2026 सिम साख्रि मोननो हागौ आसाम पुलिसाव मानोना इलेक्शना 2026 जागोन स' बेखायनो नोंथांमोना बे समसिम आसाम पुलिसाव साख्रि मोनबाय थानायनि चान्सेसा दंखायो दा बेखायनो खनसेनो 28000 खौ फिलआप खालामखाया लासै लासैसो खालामगोन बेखायनो चान्सआ गोबां दङ देन बेनिफ्राय फैबाय दाना मेन कन्टेन्टआव बेनो जाबाय कनस्टेबलनिफ्राय ASI आव बोरै फैनो हागोन स' कनस्टेबलनिफ्राय नोंथांमोना जेब्ला साख्रि लाहैगोन अब्ला हेड कनस्टेबल बेनिफ्राय हावलदार पोस्टआव बेनिफ्राय नोंथांमोननि ASI आवहाय बेनिफ्राय ASI आव बोरै थांनो हायो स' बेनिफ्राय कमान्डो लेभेलाव देन फार्स्टआवनो नोंथांमोना हमना ला AB आव साख्रि मोनबाय अके AB आव साख्रि मोनबाय आरो नोङो हमना ला HS पास खामोन एबा डिग्री पास खामोन देन बेनिफ्राय नोंथांमोना चान्सखौ मोनगोन डिपार्टमेन्टेल वाइसआवहाय हेड कनस्टेबल जानायनि एग्जाम होनानै एन्ड बेनिफ्राय जुदि डिग्री पास खाबा नोंथांमोना AB निफ्राय ASI आवहाय नोंथांमोना प्रमोशन जाहैगोन आरो नोंथांमोना बे ASI निफ्राय प्रमोशन जानाय लोगो लोगो फैबावसिगोन बेनो जाबाय ASI लेभेलाव नोंथांमोना जायफ्रा डिग्री पास खा बेयाव नोंथांमोना कनस्टेबलाव साख्रि मावग्रोबानो जाबाय गोबां डिपार्टमेन्टेल वाइसआवहाय एग्जाम जागोन आरो फिन खनसेबाव दायो होनाय बादि 28000 खौ होनाय बादि नोंथांमोनखौबो बै समावहाय प्रमोशन खालामगोन एन्ड प्रमोशन खालामनाय लोगो लोगोनो पोस्टआ फिन खनसेबाव ओंखारबाय थागोन स' बेखायनो नोंथांमोना हमना ला SLPRB आव फिन खनसे फैबावबाय देन बेनिफ्राय फैबाय दानिया UB स' नोंथांमोना UB पोस्टआव जायफ्रा साख्रि मावगोन अलरेडि HS पास खा अके बेनिफ्राय नोंथांमोना हेड कनस्टेबल जाहैखागोन स' बेनिफ्राय आरो डिग्री पास थायो देन डिग्री पासफोरा आरोबाव डाइरेक्ट नोंथांमोना ASI एबा ASI आवहाय प्रमोशन जाहैखागोन स' बेखायनो बेनो गोल्डन चान्स नोंथांमोना दिनैनि सानडे स्पेशल भिडिअ बेनो कनस्टेबलनिफ्राय नोंथांमोना साख्रि लाग्रोदो बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव गुबुन गुबुन रेंकआव नोंथांमोना प्रमोशन जाहैखागोन स' बेखायनो आसाम पुलिसा दाखालि बावै प्रमोशनखौ होबाय देन प्रमोशन होनाय लोगो लोगो मिथिखाबाय पोस्टआ जोंहा 28000 गेजेराव आरोबाव हाबसोना दङ स' अब्ला पोस्टआ बारायखागोन एसेबाबो बारायगोन दाखालि जि पोस्ट ओंखारदोंमोन गासैबो मोनसे टेन्टेटिभसो स' बेखायनो बारायनायनि चान्सआ दङ दा मेक्सिमाम बेसेबां बारायगोन बुंनो हाया नाथाय मोनसे नङा मोनसे बारायनायनि चान्सआ दङ बेजों लोगोसे ASI आबो बारायफागोन कमान्ड'आबो बारायफागोन स' बेखायनो नोंथांमोनाहाय चान्सआ दङ दा बेनोमोन दिनैनि सानडे स्पेशल आसाम पुलिसनि बागै डिसकास नोंथांमोना बयबो कमेन्ट्सखौ खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो लेटेस्ट आपडेट मोननो हायो बड' जब इनफो YouTube चेनेलाव